हिन्जाव गोदाननि देलायनाय श्रृंगार हाथासुनिनि एबा सुहागरातनि खथाखौ साजायनायनि अनगायैबो हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौबो जोबोर मोजाङै देलाय होनांगौ एबा श्रृंगार खालामनांगौ। अब्लासो बिसोर सानैनि मिलन जालायनाय आथोन गोरोबलायनाया मोजां जायो। माब्लाबा माब्लाबा गोबां हौवा आरो हिन्जाव गोदाना बेबायदि देलायनो एबा गावखौनो श्रृंगार खालामनो बिसोरो लाजिखाङो। नाथाय बै सानखालि लाजिनो नाङा। बै सानखालि हिन्जाव गोदाननि बिजावजालि गेदेरा बिसोर सानैनि गिबि खेब मिलन जानायनि आगोल एबा सुहागरातनि खथायाव बिसोरखौ दोनहैनायनि आगोल हिन्जाव गोदानखौ मोजाङै दुगैनो होनांगौ। श्रृंगार एबा देलाय होखांनायनि उनाव हिन्जाव गोदानखौ गावनि गोसो खुसियै मेकआप लानो होनांगौ, जेराव बिखौ आरो गोबां समायना नुबोयो। हिन्जाव गोदानखौ गावनि गोसो खुसि बायदि ड्रेस गाननो एबा सायख'नो थाखाय सुबिदा होनांगौ। ओरैनो नायनो थाङोब्ला हिन्जाव गोदाना हाबा जानाय समाव गाननाय ड्रेसखौनो गाननानै मोजां मोनो एबा बेखौनो साबसिन जागोन होनना सानो। बै सानखालि हिन्जाव गोदाना गावनि गोसो बायदि खना गहनाखौबो गाननो नांगौ। हाथासुनि खालि हिन्जाव गोदाना गावनि फिसायजों आखरखन एबा मेगन खेबजानो थाखाय साबसिननिख्रुइ साबसिन मोदोमफ्रुनाय एसेन बेबहार खालामनांगौ। समायना खना गहनाजों देलायनानै समायना नुजानायनि उनाव बयनिख्रुइबो बेसेन गोसा एबा मुल्यबान मुवायानो जाबाय गावनि फिसाय गोदानखौ मोजां मोदोमफ्रुनाय इत्र एबा एसेनजों फिसायखौ गावनि फारसे नोजोर बोहोनाय। बै एसेनखौ गावनि बै अंगफोराव लगायनांगौ, जेराव हौवाया गुस्थिजों खुदुमो। मोन्नैबो आहार बासानि गेजेराव, उथुमैयाव, आखाइ थालानि सिगांनि बाहागोआव, गोदोनायाव, खावलायाव, गन्थंनि सा बाहागोआव, जान्जियाव आरो जो आथोननि बायजोनि भगस्थआव एबा बिनि खाथि खालानि बाहागोआव लगायना लानांगौ। हिन्जाव गोदाना गावखौ देलायनाय समाव बे मोनसे खोथाखौ गोसोआव लानांगौ एबा ध्यान लानांगौ, जेरै गावनि आथोननि भगस्थ आरो बिनि खाथि खालानि खोमोन एबा दारिखौ साफा एबा साफ सुथ्रा खालामनानै लानांगौ, जाहाथे हौवा गोदाना जेबो उसुबिदा मोना। ओरैनोथ' बेबायदि खामानिखौ हिन्जाव गोदाना जुलि जानायनि सानसे साननै आगोल गावनि बिमा बिफानि न'आव खालामना लानांगौ। जेब्ला हिन्जाव गोदाननि श्रृंगार एबा देलायनाय हाबाफारिया जोबो, बेनि उनाव बिनि गासै मुवा बेसादफोरखौ हौवा आरो हिन्जाव गोदाननि न' गोदानाव दोनहैनो नांगौ आरो बिनि उनाव हिन्जाव गोदाननि बिजावजालि गेदेर अर्थात हौवा गोदाननि बिबाजैया हिन्जाव गोदानजों एसे खिदलायनानै बिखौ बिसोरनि न' गोदानसिम लानानै थांनांगौ एबा बै खथायाव फज' हैनांगौ आरो गावबो अब्लासिमहालागै जनानै थाफानांगौ जेब्लासिमहालागै हौवा गोदाना खथायाव हाबफैया।